तो हेलो फ्रेंड्स गुड मॉर्निंग वेलकम बैक टू बड'फ्ल यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरनाय जाबाय तो दिनैहाय माने मोनसे फिसा ब्लग बानायनो थांगासिनो आरोना तो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो सानबाय तो माने दिनैहाय माने जोंनि प्राइमारिनि आन्दाराव माने फुटबल जार्सि एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन तो फाइनाली दिनैहाय बियो मोनफैबाय तो बेखौनो लायनो थांगासिनो तो नोंथांमोननोबो एसे देखायलांनो सानबाय तो जार्सिया माबायदि मा कालारनि तो नोंथांमोननि एरियायावबो जुदि सोरनावबाफोर फैदोंब्लाथाय तो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय तो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो guys, we are the football jersey. Woo! I am so very excited guys to video बनाने बैठा था. इसी जगह जोङो जार्सिखौ लांनो फैदों तो फाइनाली जों बेयाव मोनफैबाय आरोना नै तो नोंथांमोननो जार्सिखौ लानायनि उनाव देखायगासिनो तो नायनानै थादो गाइस. तो गाइस फाइनाली जोङो जार्सिखौ लानानै फैबाय आरोना नै जार्सिया तो बिराद मोजां नांदों आरो गोसोखौ माने फर्स्ट टाइम जोंनि गामियाव जार्सि आरोना फुटबल जार्सि माने जोंनि गामियाव सिगां बिदि पार्मानेन्ट गैयामोन जार्सिया तो माने दिनै पार्मानेन्ट फैबाय बिथां इएम सारनि अननायाव तो बिथांखौ थैंक यू सो माच तो माने जोङो बहाबाफोर गेलेनो थाङोब्लाबो माने जोङो जार्सिखौ माने भारा सारा लानानैसो गेलेनो गोनां जायोमोन आरोना तो दिनै माने फाइनाली जों गावनि जार्सिजोंनो गेलेनो हासिगोन आरो दायो जार्सिखौ नोंथांमोननो खुलिनानै देखायगासिनो तो गामियाव सहैब्लाथाय माने नोंथांमोननो खुलिनानै फुल खुलिनानै देखायगोन आरोना तो जार्सिया माबायदि माने फुल भिउआव माबायदि तो नोंथांमोननो देखायगोन तो गामियाव थांग्रोनानै लाग्रोनि तो गाइस फाइनाली जोङो गामियाव मोनफैबाय आरोना तो जार्सिखौ नायनोसै तो नोंथांमोननोबो देखायनोसै माबायदि जार्सिया फुलआव तो नै दा खुलिगासिनो दे जल्दि खुलदो वाव कालारखौ माने बारा एसेबां पसन्द नाङाखै थेवबो सोलिसाबगोन मानसियानो दे एखे कालारा नाम्बार गैया तो नाम्बारखौ होना लानांसिगोन आरो नंबर लेगा लाइन में ग्लव्स अभी लग रहे हैं तो गाइस ने जर्सी है ना ना एसे माबाना होलाय बोलावना हो माबा जादो मुलिखौ नागिरगासिनो जोंख्लाबलायनाय लोगोफोर भिडिअखौ बेखौनो फोजोबनोसै ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय होननानै तो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो तो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन तो दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय